प्रेस मीडिया एबा इलेक्ट्रनिक मीडियानि दारै जोङो मोनथिनो मोनदों मैया मोनब्रै फेक्शन्स अफ एनडिएफबि होनना बुंदों सावरायग्रा ग्रुप रन्जन दैमारि ग्रुप आरो एक्सपेल खालामजानाय धीरेन ग्रुप जिएनडिएफबि आरो गोविंद ग्रुप बिथांनि मुंखौ ओरैनो मख'नानै मोनब्रै फेक्शन्स अफ एनडिएफबिआ मैया एक्स एनडिएफबि कोअर्डिनेशन कमिटि दानायनि बाथ्राखौ जोङो इलेक्ट्रनिक मीडियानि दारै मैया मोननो हादों। दा खोथाया जाहैबाय जे जि एनडिएफबि पिनि बाथ्रा एनडिएफबि पि हिसाबै जोङो मार्च दाननि 10 खालार खालि जोंनि आफादखौ जोङो डिसबेन्ड खालामदों। दिनैनि थारिखआव जोङो एनडिएफबि पि हिसाबै जों आरो गैलिया। जोङो जेब्ला एनडिएफबि पि महरै भारत सरकारजों जेब्ला बिटिआर एग्रिमेन्टआव जेब्ला जों सागान होखांबाय आरो बिनि साननै सानथामसोनि उनावनो एनडिएफबि पिआ मोनसे नेशनेल काउन्सिल मिटिंनि दारै जे जों एनडिएफबि पि हिसाबै माब्लाबाबो सारेन्डार एनडिएफबि एक्स एनडिएफबि एबा फर्मार एनडिएफबि जाय माने नामाकरण आरो जाय नमेनक्लेचारानो कुनु हस्त्र हंग्राम आरो कुनु आर्म स्ट्रागलजों जाहाथे नामाकरण एबा नमेनक्लेचार हिसाबै जोंखौ मोनथिहोआ आरो बिनि थाखायनो एनडिएफबि पि हिसाबै जोङो जोंनि जि नेशनेल काउन्सिल आरो बै नेशनेल काउन्सिलाव जोङो मोनसे गोख्रोङै डिसिसन लादों आरो जोंनि जि डिसबेन्डेड खालामजानाय जि एनडिएफबि पिनि गासैबो सोद्रोमा इनक्लुडिं केडार्स एन्ड लिडारशिप बेखौ जोङो मोनसे एनजिअ एबा मोनसे फाउन्डेसन आरो बे फाउन्डेसननि मुङा दैमु फाउन्डेसन मुङै जोङो गायसननायनि मोनसे सिद्धान्त जों लादों। दा जे दैमु फाउन्डेसननि दारैनो जि एनजिअनि दारैनो जोंनि जि मावनो गोनां हाबाफारि उनाव जोंनि सेंग्राफोरनि जोंनि मावथिफोरनि जोंनि केडारफोरनि गासैबो हाबाफारिखौनो जोङो डेभेलपमेन्टनि खामानिखौ लोब्बा लाखिनानै रिहेबिलिटेसननि खामानिफोरखौ लोब्बा लाखिनानै दैमु एनजिअनि दारै जोङो मावलांनांगोन आरो कुनु हस्त्र हंग्राम जायनोखि मोनसे ससियेल मा होनना बुङो एनभाइरनमेन्टआव एसे अन्य रोखोमै मानसिफ्रा सिन्था सरसा खालामनो नागिरो। दा बिनिखायनो जों एनडिएफबि पि हिसाबै जोंनि जि नेशनेल काउन्सिल मिटिं आरो बे मिटिङाव जोङो दैमु एनजिअ दा दैमु फाउन्डेसन बेखौ जों दानायनि सिद्धान्तखौ जों लादों। मानो होनना बुङोब्ला जोङो नुनो मोनदों जे जेब्ला 2003आव बिएलटिआ जेब्ला सारेन्डार जाखांनायनि उनाव बिथांमोना जि एक्स बिएलटि वेलफेयार एसोसिएशन मोनसे जेब्ला दाबाय आरो जोङो नुनो मोनदों जे दिनैहालागिबो जे सारेन्डार बिएलटि जाय बिथांमोना एक्स वेलफेयार बिएलटि ससाइटि दादों किन्तु बिथांमोनाबो रिहेबिलिटेसन होनो हानायखौ जों नुवाखै। बिथांमोननिनो सरकार 17 बोसोर दंमोन आरो बिथांमोननिनो भाइस प्रेसिडेन्ट बै समनि सिमां ब्रह्म अर्थात चन्दन ब्रह्म बिथाङा भाइस प्रेसिडेन्टमोन बिएलटिनि आरो खाम्फा बरगयारि बिथाङा इनफरमेशन एन्ड पाब्लिसिटि सेक्रेटारिमोन बिएलटिनि। बिथांमोना लं इयार्स माने मोनसे पलिटिकेल गभर्नमेन्टआव थासेयावबो जिहेतु मोनसे एक्स बिएलटि एसोसिएशन बा वेलफेयार ससाइटिनि दारै जि माने रिहेबिलिटेसन होनाय बाथ्राखौ जोङो नुनो मोनाखै आरो बिनिखायनो जोङो सान्दों जे सामाजिक भाबे जि माने फर्मार एनडिएफबि एबा सारेन्डार एनडिएफबि बेबायदि नामाकरण जों जुदि खालामना दोनोब्ला दिनै जोङो बिथांमोननो प्रत्येकटा जिल्लायावनो प्रत्येकटा ओनसोलावनो नोगोरावनो जोङो अफिस बा कार्यालय बेबायदि बा थावनि बेबायदि जोङो बानायनानै होनो गोनां गोलैयो
आरो बेखिनि समाव जों नुनो मोनदों जे बिसेसकरि जोंनि सोमावसारारि जे लोगो बिथांमोना जे गोबाव सम जिहेतु जोंजों थाफाबाय आरो बर' रायजो राजानि थाखाय जि बिटिआर मोनसे मोजां सुक्ति खालामनानै दिनै रायजोनि गेजेराव लाबोना होफैनो हादों आरो बिथांमोननि जि सेक्रिफाइस बे सेक्रिफाइसआ जाहाथे ओरैनो थाङा आरो बेनिखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम आरो जि बिटिआर सुक्तिनि 9 दफानि 9.2 बायदि बहाय स्पष्ट भाषा लिरनाय दं जे एनडिएफबिनि साफ्रोमबो केडार्स साफ्रोमबो लिडार्स साफ्रोमबो मेम्बार्स बिथांमोननो रिहेबिलिटेशननि बाथ्रा बहाय लिरनाय दं आरो साखरि बाखरिनि बाथ्रा बहाय लिरनाय दं दा सामाजिक भाबे जों जुदि नायो बिदि केम्पफोर आरो अफिसफोराव जुदि जोङो दोनोब्ला बिथांमोननि भबिष्यतखौ जोङो खोमसियाव जानाय जों बेबादि नुनो मोनदों मानो होनना बुङोब्ला जि समाव बिथांमोना गावनि न'खराव थानांगौ गावनि गथ' गथायजों थांनांगौ गावनि समाजजों थांनांगौनि बेलायाव बिथांमोना बैफोरबादि फर्मार एनडिएफबि बा एक्स एनडिएफबिनि मावखुलिफोराव फैनानै ओरैनो जेबो खामानि गैयाब्लानो बिथांमोना ओरैनो थायो आरो थानायखौ जों नुनो मोनदों सामाजिक भाबे मोजां खामानि मावनाय मोजां हाबाफारि मावनायखौ जों नुनो मोनाखै आरो बिनिखायनो एनडिएफबि पि हिसाबै जि जोंनि नेशनेल काउन्सिलनि जि डिसिसन आरो बे नेशनेल काउन्सिलनि जि डिसिसन जि दैमु एनजिअ दानायनि जि बाथ्रा बेखौ नोजोर होनानै जोङो थाबैनो बेखौ मोनसे फुल फर्मआव लाबोनायनि बेबस्थाखौ जों खालामगासिनो दं आरो बिनिखायनो साफ्रोम एनडिएफबिनि दैदेनगिरिजों लोगोसे आरो एनडिएफबिनि मावथि लोगो बिथांमोनजों लोगोसे जि फाउन्डेसन जों दानो थांगासिनो दं जाहाथे बिथांमोनाबो आग भाग लायो जों नुनो मोनदों जे एक्स एनडिएफबि एक्स बिएलटि नि बहाय नामाकरणल'सो जायो नाथाय खामानि दामानि बेबायदि जाया जाखिनि हाबाफारि जाखिनि रिहेबिलिटेशन जाखिनि साखरि बाखरिनि बाथ्रा बियो स्पष्ट जोंनि बिटिआर एग्रिमेन्टआव लिरनाय दं आरो बेखौनो नोजोर होनानै जोंनि दैदेनगिरि बिथांमोना दाखालिसो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वालखौ लोगो हमनानै बुंहैदों जे गोख्रैनो थाबैनो जोंनि केडार्सफोरनि जि रिहेबिलिटेशन आरो केसनि जि बाथ्रा बेखौ उइथड्र खालामनांगौ आरो जे एक्स ग्रेसिया मोननो गोनां जि रां रुफा जोङो भारत सरकारनिफ्राय मोननो गोनां बेखौ थाबैनो होनांगौ बेबायदि जोङो दाबि दैखांदों दा बेखिनि समाव जोङो बुंगोन जे मैया दाखालि सानैसो सुबिदाबादि जि दैदेनगिरि बिथांमोन जों नुनो मोनदों जे मोनसे समाव जाय धीरेन बर'नि बाथ्रा बुंदों एनडिएफबि पिनिफ्राय बिथांखौ एक्सपेल खालामनायनि जि माने बाथ्रा आरो बेखिनि समाव जाय बि बेंगा बिथां मैया जों नुनो मोनदों बिथांमोना एखेलगैनो कर्डिनेशन कमिटि दानायाव बाहागो लादों आरो बै बि बेंगा बिथाङानो मा होनना बुङो सुंथाग्रा बिथांखौ एबा धीरेन बर' बिथांखौ एक्सपेल खालामनायाव जथेस्थखिनि आग भाग लानायखौ जों नुनो मोनदोंमोन आरो बियो बिथांनि जि माने गोख्रों हिदान्त जे मोनसे आफादाव होनाय आरो बेबायदिनो जोङो बि बेंगानि नेतृत्वनो धीरेन बर' बिथांखौ जों एक्सपेल खालामनाय जादों दा बाथ्राया बेनो जे कर्डिनेशन कमिटि दानाय आरो बे कर्डिनेशन कमिटि दानाया एकमात्र बहाय मोनसे पलिटिकेल एबा आल्ट्रियेल मटिभ्स हाबनानै दं जों नुनो मोनदों जे बिथांमोननि भाइस जे केडार्सफोरनि जि रिहेबिलिटेशननि बाथ्रा जि केसनि उइथड्रनि बाथ्रा मोनसे केबिनेट पर्यायाव डिसिसन लायोब्लासो बेफोर हाबाफारिफ्रा जागोन होननानै बिथांमोना बुंदों आरो बेनिखायनो जों बुंदों जे 17 बोसोर जिहेतु बिपिएफनि जे गभर्नमेन्ट आरो सिमां ब्रह्म चन्दन ब्रह्म होननानै जाय बिथांखौ बुङो बिथाङा मोनसे समाव बिएलटिनि भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङा केबिनेट मिनिस्टार WPTनि मिनिस्टार बिथांमोननि जे बिएलटिनि एक्स बिएलटिनि जे काडार आरो मेम्बारफोरनि जे रिहेबिलिटेशननि बाथ्रा बेखौ बिथाङा फार्स्ट नायग्रोथों आरो बिनि उनाव अन्य जि सारेन्डार गुबुन माने सारेन्डार अर्गानाइजेशन्सफोरनि जि केडार्सफोरनि बाथ्राखौ बिथाङा सिन्था सरसा खालामदों आरो बेखिनि समावनो बुंगोन जे एनडिएफबि पिनि साफ्रोम माने जि काडार्स जाय बिथांमोना जोंजों खैफोद आफोद दुखु सुखु समाव जोंजों थाफादों बिथांमोना गासैबो इउपिपिएल दल जाय राजनितिक माने हान्जा आरो बे राजनितिक हान्जायावनो बिथांमोना अन्तर्भुक्त खालामनानै
फैबाय थानाय जि बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव बिथांमोना गोख्रों भाबे बेबायदि आग-भाग लागोन आरो लाखांनायनि उनाव जेब्ला जोंनि सरकार फैगोन जोंनि जेब्ला बिटिआर सरकारा इउपिपिएल दोलोनि आखायाव फैगोन आरो बेखिनि टाइमावनो रिहेबिलिटेसननि बाथ्रायाबो बिथांमोननि जागोन आरो साख्रि बाख्रिनि बाथ्रा गासैबो बहायनो सरजाबनानै थागोन। बेनिखायनो मोनसे समनि एनडिएफबिपिनि दैदेनगिरि हिसाबै खावलायदों गासैबो फेक्शन्सनि केडार बिथांमोना जाहाथे खुब धैर्य सहकारे जि माने बिटिआरनि जि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टखौ टु द प्रपार वे जाहाथे जों इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो कार्यकरि खालामलांनो हायो एक्जिकिउट खालामलांनो हायो आरो बिथांमोना बिनिखायनो इउपिपिएल दोलोखौ जाहाथे बिथांमोना जुगदान खालामनानै आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे बिथांमोना रायजो राजानि गेजेराव हाबनानै मोनसे परिबर्तननि सार्थआव बिथांमोननि रिहेबिलिटेसननि सार्थआव बिथांमोननि साख्रि बाख्रिनि सार्थआव गासै रायजो राजानि उन्नतिनि सार्थआव जाहाथे बिथांमोना इउपिपिएल दलखौनो सापर्ट खालामगोन बेखिनि बाथ्राखौनो नोंथांमोननि मिडियानि दारै बुंनानै आङो फोजोबबाय। गोजोन्थों।